much फैनायनि थाखाय Bodo Rider आरो जोंहा सिंगार हाबायाव थांनो मोनाखै बिराद दुखु मोनदों आङो खिन्थु जोंनि हाबायाव फैनांगोन आरो ना फैथारगोन माबायदि मोनखो सार्भिसेसखौ मोजां पुरा ग्ल' जालायबायना हिन्जावथ' गावदांदां मोजां खालामबाय मोजां जानांगोन ना मिलायनांगोन ना सानैजों Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोंनावहाय बड' राइडार आरो बेनि वाइफ निउलि मेरिड कापोल बिसोरो फैदोंमोन नोंथांमोनाथ' सिनायखायो इन्ट्रडाक्सन होनायनि दरखार गैया थ' मा सार्भिसेस लालांखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नायदो नोंथांमोनाबो बिफर एन्ड आफ्टारखौ देखायनो हागोन आं बिफोराव नायनानै लादो खानायबो मोनबाय दिनै हौवाफोरखौ इदि सोमजोखौसो मोजां नुयोब्रा आइ नोंसा मामिया जि खुसि जालायलायबावो नामा भिडिअ नुदो आङो बिहामजोखौ जि अनो मालाय बिराद लाखि नोङो मोजां बिखुमजो मोनदो आरो बिहामजोखौबोथ' आं मिथिखायो गोदोनिफ्रायनो जेरै गारां एरैनो आरोना मानसियाबो नङा जों लोगोखौनो मोना होमबाबो बहुत क्लस ना रायलायनाया लोगो मोनाखैथ' बिनि मेथाइयावनो आङो शुटबो खालामखांबाय बिराद माबा खालामबाय खोन्थाबाय थाखादोंमोन आं खोन्थाबाय बोरै नों लोगो मोनखो ओमफ्राय देलाय आसरित नै सेलनावहाय दाख्लैयो सानद्रि मोखाङा नेल्स बानायजादोंमोन बे बिराद गोलाव लानो मोजां मोनो आरोना नों आंहा मोजां मोननाय नङा बेबायदि लेन्थखौहाय खिन्थु बे बिराद मोजां मोनो माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव आलदा सार्भिस लानो बिसोरनाव टाइम गैलामोन आरोना बेनि थाखायनो खालि हौवाखौल' क्लिन आप खालामनो होबाय आरो ओमफ्रायहाय नै रिजाल्टआ बोरै इनस्टेन्टलि ग्ल' जाबाय दा बिराद डिपलि क्लिन खालामनानै होनाय जायोना थ' बेनि थाखायनो पुरा ग्ल' जाखायो आरोना स्किना बिराद मोजां नुबाय आंथ' बिराद मोजां मोनदों नोंथांमोना बोरै नुदों खोन्थादो आरोथ' माने बेबायदि नङा जे एकदम गोसोम मानसिया गुफुर जागोन बेथ' बिदिथ' जेरावबो खालामनो हाखाया खिन्थु जिथु गावनि नेचारेल स्किननि जिथु ग्ल'नेस बियो फैफिनो आरोना आरो क्लिन आप जुदि खालामालासिनो थायोबाना बिदि डास्टफोरा गासिबो लेथ्राफोरा सिथाबजोबनानै ना स्किनावहाय ब्लेमिसेस बा डार्क स्पट्सफोर बिराद जानाय चान्सेस थायो आरो थ' क्लिन आप खालामनायाबो बिराद गोनांथि फेसियेलसिम थाङाबाबो आरो जुदि एसे एज जानायबाथ' फेसियेल खालामनाया बहुत दरखारि नेक्स्ट दिनै आब'मोना फैदोंमोन हेयार ट्रिटमेन्ट आरो लोगोसे हाइड्रा फेसियेल खालामनो थाखाय थ' थेंक इउ स' माच आब'मोन इमान गोजाननिफ्राय फैनायनि थाखाय गसाइगावनिफ्राय फैदोंमोन गोसोम खालामनानै हरदो नै बेखौ दा जोङो थिक खालामसै आरोना रेडि खालामगासिनो नै जोंहा क्लाइन्टखौ पुरा कालार रिमुभ खालामनो थाखाय थ' दा उनावहाय नोंथांमोननो रिजाल्टखौहाय दिन्थिगोन नेनानै थाबाय थादो आरो आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादों जे नोंथांमोनाबो जुदि बिब्दिनो खम प्राइसआवनो माइक्र'ब्लेडिं खालामनाय दङबा रिमुभ खालामजानो थाखाय जिडि बिउटि वर्ल्डआवहाय फैबानो जाबाय कालार कारेक्सन खालामनो सागोन ना गिबाय नामा नोङो नै दायो कालारखौहाय निउट्रेलाइज खालामबाय ओमफ्राय फार्स्ट सेसनावहाय जेसेबांखिनि खारो नायनोसै ओमफ्राय नेक्स्ट सेसन लाबावनांगोन
नोंथांमोना साननो हागौ जिडि बिउटि वर्ल्डआव जायनो फैयो बेखौनो भिडिअ लायो होननानै बेबायदि नङा दे माने आं सोंखायो आरोना आरो आङो जाय आंजों क्ल'ज बा आननोन सोरबा क्लाइन्ट फैबाबाबो आं सोंखायो जे केमेरा साइ नामा बा कम्फर्टेबल नंगौना नङा जाय कम्फर्टेबल बेखौल'सो आं भिडिअ लायो जाय कम्फर्टेबल नङा होनना बुङो आं बिदिखौ भिडिअ लाया आरोना ओमफ्रायहाय गोबाङानो नोंथांमोना सिनायोबो जानांगौ बा सिनायाबो जानांगौ बिथाङानो जाहैबाय बावखुंग्रि हाजोनि प्रडिउसार प्लास बिथाङा एक्टिंबो खालामदों हागासिनो नै बिमाया जोंना मैगं हागोन फान्थाव सान्थावनि थास' दुदालिबो होगोन ओमफ्राय सब होजोबगोन ओमफ्राय इनाव हर बेगरबो होगोन नै हर बेगरबो होगोन सब लगाय मोन्देर मिक्स मिक्स अमा मा लाबोनाय जोंनो अमा बेदर फान्थावनि बिगुरखौलाय मानो गारदो गोसोम जायो ओंख्रिया मालाय सोबबा अरुणाचलफोरनाव लेमनासो जायो लेमनानै जाथारालै बियो गोसोम फान्थाव बिगुरासो गोथाव जायो गोसोम जायो बावै ओंख्रिया गोसोम जालायो सोर हरदो दिनैहाय जोंहानाव बाबा मोनफैदो आरोना ओमफ्राय ग्रिन एपोल हानानै होबाय आङो बाबानो बाबाया जानो मोजां मोनोनो बेखौ थ' होबाय नायनोसै अरा बांद्राय होजोबना नोङो संगासिनो दा अमा बेदर ओमफ्राय आलु बिलाथि ओमफ्राय फारसेथिं बाटार गार्लिक प्रन्स बाटार गार्लिक मसाला बाटार गार्लिक प्रन्स संगासिनो